गिबि गिबियावनो राङाफारा गुदि बर' थुनलाइ आफादनि जानानै नैबे चेनेलनिसिम गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनाय बावहरनाय जाबाय। दा दिनै बर' थुनलाइ आफादनि गोथार जोनोम सान। बे गोथार जोनोम सानखौ जोंबो राङाफारा गुदि बर' थुनलाइ आफादा सानसेनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै नैबे सुरियाबिल गुदि फरायसालियाव रायजो राजानि मददजों आरो बानजाय आफादनि मददजों जोङो खुंनो थाखाय थाम थिम लानाय जादों। दा सेथि हाबाफारि बायदियै जोङो दहाय फुङाव बर' थुनलाइ आफादनि जोनोम साननि फिरफिलाखौ जोङो 9 रिंगायाव बिर होनाय जाबाय आरो नैथि हाबाफारि बायदियै जोंनि थुनलाइ सिबियारि मुंख्लं बिथांमोनखौ जोङो जोंनि जिल्लानि लोगो नेहाथारि रामेश्वर बसुमतारीखौ बिथांखौ आलारि बावजेननो थाखाय जोङो बिथांनि मुङै बा बिथांखौ जोङो खावलायनानै जोङो बै मुंख्लंफोरखौ मान बावबाय। दा थामथि हाबाफारि हिसाबै जोङो फैगोन नैबे थान्दै मेल दंबावो जोंहा। बे थान्दै मेलनि सिगां जोङो ओनसोलनि फरायसुला फरायसुलिफोरखौ लानानै जोङो मोनसे गेलेनाय हाबाफारि जेरै थुनलाइयारि बादायलायनाय बे जौगानाय हाबाफारिखौ लानानै जोङो आवगायलांनो सानदों। दा जोंनिया थुनलाइयारि बादायलायनाय हिसाबै जोङो सोलिगासिनो दङ, जेरै खन्थाइ आवरायनाय, गेदेर सुबुंनि जिउ खौरां लिरनाय आरो बिदिनो गेलेमु आयदा गेलेनाय बायदि बायदि खेलनि गेजेरजों जोङो दिनै फरायसा फरायसुलिफोरखौ थुनलाइ सिबिनायाव उत्साह होनो रायजो राजाफोरखौ लानानै मददजों जोङो आवगायदों। जिहेथु बे मोनसे ओनसोलनि जौगानाय मोनसे हाबाफारि। दा बेजों लोगोसे थान्दै मेला जोंहा मोनाबिलिनि 7 रिंगानिफ्राय सोलिगोन। दा बेयाव जोङो आलासि महरै जोङो थान्दै मेल बेखेवगिरि लिंहरखादों। दा जोंनि थान्दै मेल बेखेवगिरि जोंनि बर' रायथार एकाडेमिनि एबा बर' रायथार जथुमनि मानगोनां बारग' आफादगिरि बिजय बाग्लारि सारखौ जोङो खावलायनानै नैबे थान्दै मेलखौ बेखेवना होफैनायजों लोगोसे आरो खुगा लाइसि जोंनि 4थि बिसान खुगा लाइसिखौ बिथांखौ जोङो बेखेवना होनो थाखाय खावलायगोन आरो बिथांनिफ्राय जोङो बे थुनलाइयारि जौगानायाव राङाफारा बर' गुदि थुनलाइ आफादनि थुनलाइयारि जौगानायाव माबायदि हेफाजाब आरो सुबुरुन बिथाङा जोंनो होलांनो हागोन बेखौनो जोङो मिजिंथिनानै जोङो बिथांनिसिम आसा खालामनाय थाबाय। दिनैनि माखासे फरायसालिनि माखासे जेंनाफोरनि सायाव नोंथांमोना मा सावरायनो थांखि लागोन? फरायसालि जेंना होननानै हिसाबै जोङो बुङोब्ला जोङो आगोलावनो थाखाबोनाय हाबाफारि सोलोंथाइनि सांग्राङारि मेलखौ जोङो गामि गामि गुदि फरायसालि थाङै थाङै जेरै सुरियाबिल गुदि फरायसालि, दयालपुर गुदि फरायसालि, दैसागुरि गुदि फरायसालि, बिदिनो तराबिल गुदि फरायसालियाव थांनानै जोङो बानजाय आफादखौ लानानै आरो रायजो राजाफोर आरो फोरोंगिरि आरो फरायसा फरायसुलिफोरखौ ज' लाफानानै जोङो बोरै जोंनि सोलोंथाइया जौगालांगोन बेखौ जोङो हाबाफारि लाबोबाय थाखादों आरो बेखौ जोङो बिअ सारनिसिम मोनसे गोजोननाय महरै जोङो बेखौ बिथांनिसिम मोनसे एप्लिकेसनबो होदों। जेरै एमाइग्रेसन जालांनाय बर' मिडियामनि फरायसालिफोरखौ फिन बे थाखानाय फरायसालियावनो जोंनि बर' फोरोंगिरिफ्रा फोरोंनो मोन्थायखौ मोनहोनाय बेखौ जोङो बिअ सारनिसिम बा बालिपारा बिअ सारनिसिम मोनसे गोसोखां बिलाइ आर'ज होनाय जाबाय। दा बिथाङा जोंनो खोथा होदों, दा बर' मिडियामनि फरायसालिफोरखौ जे सरकारनि थांखि बायदियै जोङो बे 2 बोसोरनि गेजेराव जेबो इनिसियेटिभ लाया, फोजोबनायनि बा फोजोबस्रांनि जोङो जेबो इनिसियेटिभ लाया होननानै बिथाङा जोंनो खोथा होदों आरो जोंबो आसा खालामदों बेबायदिनो मिरौ जिरौ जानानै थालांनाय फरायसालिफोरखौ जोङो फिन बोखांफिननो फरायसा फरायसुलिनि एनरलमेन्टफोरखौ बारायनो थाखाय जोङो गार्जेनफोरखौ खावलायबोदों आरो फोरोंगिरिफोरखौ क्लास खालामनो थाखाय जोङो खुथारै खावलायबोनाय जादों आरो दा नेक्स्ट इयारनि गल्डेन जुबिलि हिसाबै जोंहा फैबाय थानाय राङाफारा गुदि बर' थुनलाइ आफादा दिनै 49थि बोसोरसालिया जथुमा थान्दै मेल जागोन दा मोनाबिलियाव। दा फैबाय थानाय नेक्स्ट बोसोराव 50थि एबा
गल्डेन जुबिलि एबा सनाथि मायथाइ फोरबोखौ खुंनो जोङो दिनैनि नैबे थान्दै मेलनि गेजेरजों सारा जोंनि ओनसोलनि रायजो राजा सारमोन आरो मेलेमजिबि बिथांमोनखौ जोङो खावलायखादों जिहेथु दिनैनि नैबे थान्दै मेलनि गेजेरजों मोजां मोनसे मेहेरगोनां हाबाफारि लानानै सावरायनानै सनाथि मायथाइ खुंनायनि जायगा रांखान्थिनि बिसान आरो बोरै खुंबा जोंनि सनाथि मायथाइया समायना जागोन बेखौ जोङो दा थान्दै मेलनि गेजेरजों मेहेरगोनाङै सावरायनाय जागोन आरो गिबि गिबियावनो नैबे चेनेल नायगिरि नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय थाबाय दा बे दिनैनि 40थि बोसोरसालिया जिथुनिखि जथुम्मा दिनै बेसेबांबा गोबाव समनि उनाव जोंनि नैबे राङापारा बर' थुनलाइ आफादा जोंनि सुरियाबिल गुदि फरायसालियाव खुंफैदों दा बे हिसाबै आङो बानजाय आफादनि जानानै जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनोब्ला जोङो माखासे सावरायमेलखौ माबा मोनसे जथुम्मानि गेजेरजोंसो माबा मोनसे जोङो सल्भखौ मोननो हायो दा बै हिसाबै आङो बानजाय आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर बावबाय।